बै इउएसएनि हौवा गोदान पबित्र बाक्सा डिस्ट्रिक्टआव बा बेनि गामियाव बा बेनि न' खाथि खालायाव नैबे भाइरेला सौहैस्लाबखोना सौहैस्लाबदिया। नै सनाफोर, आंहा दिनै दावदैनि पनिर बानायनो नागिरदों। दावदैनि पनिर बानायनो थाखाय नै आङो बेयाव दावदै दैब्रै लाबाय। दावदै दैब्रैखौ आङो देफ्रुनानै हालदै संख्रिजों एरग्लिनानै लानोसै। दिनै आङो दावदैखौ दैब्रैखौबो देफ्रुखांबाय। दा संख्रि ओमफ्राय हालदै होनानै मोजाङै एरग्लिनानै लानोसै। दावदैनि पनिरा बोरै जाखो? आं दिनै फार्स्ट टाइम दालियाव होदोंमोन दे सनाफोर। आं माबा ओंखामावसो होयोमोन, दिनै दालियाव होदोंमोन। नै दालि एसे एसे नांफालायबाय। नै सनाफोर, दालि रुनायावनो होफादोंमोन आङो, बेखौ रुफादोंमोन। नै बेबायदि जाबाय आंना दावदैनि पनिरा। दा बेखौ फिसा फिसा हाना लानोसै सनाफोर। मोनसेयावनो मोननै खामानि, दालिबो रुइबाय, दावदैनि पनिरबो जाबाय आंना। दहाय आङो बेयाव होनाय मानायखौ भिडिअ खालामनाय जायासै सनाफोर। आंना फन फैदोंमोन नालाय, फन रायलायनानै गैया, भिडिअ खालाम मोननाय जायासै। दा आङो दालिखौ सम्बार होना लानोसै सनाफोर। नै सनाफोर, सामब्राम पियासानो गुफुरसो सफैदों एबार जोंना रेसनाव। सामब्राम पियास हाना लानोसै आङो दावदैनि पनिर संनो थाखाय। एसे सुनानै लानोसै बेनि पनिरखौ। नै सनाफोर, हानानै लानोसै आङो, ओरै बख'नानै पनिर बायदि हानानै लानोसै आरो बख'नानै। दा नै सनाफोर, आङो दावदैखौबो बेबायदि फिसा फिसा हानानै लाबाय, ओमफ्राय सामब्राम पियासबो हानानै लाबाय एसे गिदिर गिदिर, माखासे फिसा फिसा, बानलु थाइसे ओमफ्राय टमेट' थाइसे हानानै लाबाय। दा बेखौ बानायलांनोसै आङो, ग्रेभि बानायनोसै सनाफोर। पनिर मटर संनाय बायदि संलांसै आरो सनाफोर। मटरखौबो एसे रुदबनानै लाखाबाय, खांनानै दोनथ'नोसै। सारायाबो दुंबाय सनाफोर, थावाबो दुंबाय। आङो नैबे दावदैखौ एसे एवफ्रामनानै लानोसै दा। दावदैखौ नै बेबायदि एसे एवथ्रमनानै लाबाय सनाफोर। आङो नैबे सामब्राम गिदिर गिदिरखौ एसे एवथ्रमसै दा। हालखा सा एसेल' एवनांगौ, बारा एवा। जाबाय सनाफोर। मेनाव फैबाय दा, जिरा हरनोसै दा, नै बेखौ हरनोसै सनाफोर। बेखौ एसे एवफ्रामनानै लानोसैलाय, सामब्राम गुफुर, हाइजें, सामब्राम पियास एसे, बानलु गोथां, टमेट'खौ हरसैलाय सनाफोर। दा संख्रि एसे हरखानोसै, टमेट' दसे रुइनायनि। टमेट'खौ एसे मोजाङै रुइनोसै दा। हालदै, मसलाफोर एसे हरनोसै, हालदै पाउदार, बानलु पाउदार, गरम मसला पाउदार। पाउदाराबो जोबलायबाय। ग्रेभिनि थाखाय मसलायाबो जाबाय। नै सनाफोर, आंना टमेट'आबो मोजां रुइबाय। मिक्साराव उननानै लानोसै बेखौ। जाबाय नै सनाफोर, गरम गरम हरखानोसै गोबाव। नैबेखौबो गासिखौबो हरखाजोबनोसै। मिक्स सिमला मिर्चि होनो मोनबावनांगौमोन, सिमला मिर्चियाबो गैलाना। सिमला मिर्चि होनो मोनबा साबसिन जाबावगौमोन, माने साइजसिन नुबावगौमोन आरो गोथाव जागौमोन। दै एसे हरबावनोसै। जाबाय सनाफोर, ग्लाब ग्लाब गोदौ होनोसै दा। दावदैनि पनिर सनाफोर, दावदैनि पनिर फाइनालि मोनबाय। नाय सनाफोर, आंना दावदैनि पनिर, टमेट', मटर ओमफ्राय सामब्राम लांगाब लांगाब होलायलायनाया जा गोथाव जाखाबाय लोगोफोर, टेस्टिनो ग्रेभियाबो। दा नैबे दुन्दियाखौनोसै, दुन्दियाबो नै गोमो दुन्दियासोसै सनाफोर, दुन्दियाबो गोमोसो नै, माने दोनै दोनैनो मोननाय आरोखि। उफाय गैया, मुथासे गिदिर लाबोखानानै दोननानै एफा एफा जानांगौ जायो नालाय, ओंखायनो बेबायदि जालायलांबाय। मोनबाय सनाफोर। दा गुसु जाबा आरो एसे लाथा जालायगोन ना बे ग्रेभिया, बिदिनो रानला, बांद्राय गोरानबाबो थावा। मोनबाय सनाफोर, मोनबाय। ओंखाम जाना लाग्रोसैलाय। नै सनाफोर, दालि जहल ओमफ्राय आंनि दावदैनि पनिर, दावदैनि पनिर सबजिजों जा लागोनसैलाय सनाफोर। मिस्टाराथ' सफैथ'वाखै, फिसाजोजों आंजों जाग्रोनो लासै दा। नोंगुमैया दा दालि जाबावनाय नङा दे, बेखौसो जागोन। एसे बुरजा दोननांसिगोन बेनो थाथोंसै बियो। दाउदैनि पनिरा जा गोथाव जादोंमोन सनाफोर, थिगसो जाबाय आङो दिनै। ओमफ्राय आङो दिनै मोनसे खोथा शेयार खालामसैलाय सनाफोर। जोंना दा फैसालियाथ' न'आव फैफिनबाय होननाय खोनादों, USA ओरै सुइजारलेण्ड गिदिं गिदा सौफैफिनबायनो न'आव। ओमफ्राय मैयानि भिडिअफ्राव एसे नुलाबायदों आङो, गेटआव जिरायनानै गाबनाय, गारि सिङाव गाबनाय, ओमफ्राय न'आव सोजायाखै ना मायाखै बेबायदि होननाय खोनादों। बेफोरखौथ' बियो रुजुननानै लाखानांसिगोन, एसे एनै गावनि दायनि साजाखौथ' मोनखानांसिगोन ना। दाथ' फैसालियाथ' गावनि दायनि साजाखौथ' मोनखाबायानो जागोन, न'खरनि मानसिफोरजों सोरजोंबा सोरजोंबा एसे एनै आखाइबो खोख्लैजाबाय जागोन, बेफोरखौथ' बियो मोनखानांगौ जाहैबाय दा दाया मावदों जेला। नाथाय आं बे खोथाखौसो बुंनो सानो दे सनाफोर, बै USA नि हौवा गोदान पबित्र बाक्सा डिस्ट्रिक्टआव बा बेनि गामियाव बा बेनि न' खाथि खालायाव नैबे भाइरेला सौहैस्लाबखोना सौहैस्लाबदिया? माथो बेनिफ्राय जेबो खबरानो गैया। बिसिनि जायगायाव इउटुबारफोर दंना गैया जाखो? माथो एसे रावबो शेयार खालामथाराखै। जोंनि गामिनिनो बियो, जोंनि न' खाथिनिनो बा आं सिनायो होननाय माथो फंसेबो गैया। बेखौ सानगासिनो आरो आं असम्भब मोनबाय ना बियो USA नि मारसो नामासो सानलाय लांबाय आङो, बै सिकिउरिटिया नङा नामासो सानलाय लांबाय आं। बुजिनोनो मोनासै आरोखि आङो। आंनि बायदिबाथ' बै बाक्सा डिस्ट्रिक्टनि गोरों गोराफोरा बे पबित्रखौ जेरैबाबो हमनानै साजाखौ होनांगौ। मानो बेबायदि थगायनो मोननांगौमोन बियो? बर'जों बर' दस्रा जाथिबाबो आङो एसेबां सानलामोन, फैसालिनावनो जगायजोबसिगौमोन आङो दायखौ। नाथाय दा बियो गावनिनो बर' जाथि, बे बर' मानसियानो आयौ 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 ओरैबायदि थगायबायना, बर'बो रोङा हिन्दीबो रोङा, माबा इंलिसल' रोङो माबायोनो, बेबायदि थगायबायो। आयौ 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 ज'नि खर'रपथिनो अबेनि मा मा थगायलांबाय। बेबायदिथ' थगायो मानसिखौ। फैसालियाथ' फैसालिखा जाहैबाय जेन'बा। खर'रपथिखौ खोनानानै गावनि फिसाय गावनि फिसाजो एथ' मोजां सनानि संसारखौ नागारनानै गावनि लबिया जाम्बिनि सिनायथिखौ होबाय। ओमफ्राय आङो दा जोंनि आइजोफोरनि सायाव मोनसे खोथा बुंनो सानो सनाफोर। दाथ' बयबो फेसबुक सालायो, इन्सटाग्राम सालायो, मेसेन्जार सालायो। ओमफ्राय बेयाव मेसेन्जारफ्राव कल फैनाय, भिडिअ कल फैनाय, अडिअ कल फैनाय, मेसेज फैनाय, बेहाय बोदोर जानाङा सनाफोर, बेयाव बोदोर जानो दरखार गैया, बेखौ इगनर खालामनांगौ नोङो। दाथ' जोंनि बर'आवनो सिं सिं सासे नङा सासेथ' थाखाथारबावगोन बेबायदि रं नाम्बार, मेसेन्जाराव मेसेज गेलेनाय, मेसेन्जाराव थगायजानाय, बेबायदि दा थगायजाथारसै सनाफोर। दा जोंना फैसालिया प्रुफ होबाय माबायदि थगायजाया बियो। बर' रोङा, हिन्दी रोङा, इंलिसल' रोंगौ, USA आव थायो, सुइजारलेण्डआव थायो, खर'रपथिनि ओरै हा नागेर ओरै हा नागेर, दिनै खर'र हरगोन, गाबोन आर खर'र हरगोन, 16 खर'र, अबावबा दाय खर'रनि हा लागोन, मा मा थगायजाखो। आरो सोर बिफाखौ खिथाखो बेबा? हस्पिटालाव सोरबा बिफाखौ खिथानानै आरो बिफाया थैबावबाय जाहैदों, फैसालिनि मेगनावनो थैबावदोंसो जाहैदों बैयो माबाना USA नि हौवा गोदाननि बिफाया, आंनि मेगनावनो थैदों होननानै बुंबावबाय। बेसेबां थगायखो नायदो होमबा। ओंखायनो बेबायदि गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरनानै सिमां दा सुजु सनाफोर, लाब गैया। बे मेसेज फैनाय, फन फैनायजोंलाय मानो गोजावनांगौ जाखो? बयनावबो फैखायो, बेफोरखौ इगनर खालामनो रोङाबालाय मा लाब जाखो नोङो? खम जारला दा सासेनि दायावनो बयबो आइजो माहारियानो बुंजानायसो जालायलांसै। ओंखायनो सोरबाफोर जुदि मेसेन्जाराव रायलायलाबायनानै दंबावोबा, रं नाम्बारफोरजों रायलायलाबायनानै दंबा गोजान जाखादो सनाफोर, गोजान जाखादो। बेबायदिनो थगायजागोन नङाबा बर' हिन्जावफ्रा। दा जुदि फैसालिया फैफिनबायबा गावनि फिसायजों मोजाङै मिलायनानै थाफिनदो, निमाहा बिलायलायदो, गावनि फिसा सानै गावनि फिसायखौ माबायदि गारनानै थाङामोन बियो, बेफोरनि फारसे निमाहा बिदो। निमाहायाबो निमाहा बिफ्लानो नाङा दे फैसालि सना, गोसो गोरबोजों निमाहा बिदो नोङो, माने आरो मालाबाबो बेबायदि दाजाथै, ओरैनो सा साज्रां आं बिदि जाला होननानै मालाबा जाफिननो मोननाय नङा नोङो। खिन्थु दानो नोङो माबायदि हाखराव गाब्र'खाबाय, एबारनिफ्राय बेबायदि दा जाथारसै नोङो। आरो गोसो गोरबोजों नोंनि फिसाय, नोंनि फिसा सानै बा नोंनि जाथि बंसनावबो एसे खर' गंग्लायै निमाहा बिनानै लादो। आरो नोंना फैसालि इउटुबावबो फेसबुकआवबो चेनेल दंखायो नालाय, रायजो राजानावबो खनसे भिडिअ बानायनानै निमाहा बिदो नोङो, नङाबा नैबे भाइरेलाबो बन्द' जानाय नङा। नों निमाहा बिबासो ए निमाहा बिबाय होननानै बन्द' जागोन। ओंखायनो नोङो खर' गंग्लायै बयनावबो निमाहा बिनानै लादो। नोङो गावखौनो गाव आं होननानै दा सानसै एबारनिफ्राय। दिनै बेखौनो शेयार खालामनो गोसो जानानै शेयार खालामबाय सनाफोर। बिदिब्ला एसेनोसै, बाय बाय।